क'क्राझार जिल्ला एबसु आरो बिसमुरि दख'रा एबसु जथायै मुलुगनां आबहावा सान फालिदों। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिना बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। आबहावा संरैखाथिनि थाखाय बयबो सांग्रांथि फोसावनानै दिनैनि सानाव जायगा जायगा बिफां फुलि गायदों। बेबादिनो बोसोरफ्रोमबो मावबोनाय बादिनो माहारियारि आफाद एबसुआबो रायजो नाङैनो जायगा जायगा बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों आरो आबहावा रैखाथिनि सांग्रांथि फोसावदों। क'क्राझार जिल्ला एबसुजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिसमुरि दख'रा एबसु सा क'क्राझार दख'रा एबसु जथायै बिसमुरिनिफ्राय हल्थुगाव फारसे फैनाय लामायाव गोबां रोखोमनि बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बिफां फुलि गायनायजों लोगोसेनो गारना दोननाय प्लास्टिकफोरखौ साखोन सिखोन खालामनाय आरो प्लास्टिक बाहायनायनि सायाव सांग्रांथि होदों। बिथांमोनजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरबो बाहागो लाफादों। खोब मोनसे रंजानाय सान, मानो होनबा दिनैनि सानानो जोंनि बुहुमखौ मोनसे बेलेन्सआव लाखिनायनि मोनसे सान। बयबो बेखौ दिनै सेलेब्रेट खालायो 5 जुन। थांनाय जे 1972आव बेखौ गायसनदोंमोन, लोगोसे 1973निफ्राय बेखौ मोनसे बुहुमावनो सेलेब्रेट हिसाबै बेखौ खामानिखौ मावबोदों। मानो होनबा बै समनि मानसिफ्रा मिथिगौमोन जे बुहुमा सानसे बाय'डाइभारसिटिया एसे माने लस जालांगोन बा जोबस्रांनायनि मोनसे लामा लागोन। बेखौ होबथानो थाखाय, बेलेन्स खालायनो थाखाय बे 5 जुनखौहाय खालायनानै हाबा मावबोदों। दा बेनि गेजेरजों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय 5 जुन बेखौ खालायबोबाय थादों बा बिफां गायबोबाय थादों बेजों सोमोन्दो लानानै। दिनैबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मोननै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे रायजो राजानि हेफाजाबावहाय बिसमुरिनिफ्राय हल्थुगाव थांनाय लामायावहाय बेवहाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लादों। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होगोन जे जोंनि गेजेराव गोबां माने बिदुङा, बोथोरा सोलाय सोल' जाबाय थायो। बेनि बाय'डाइभारसिटिया, इनभारनमेन्टआ जुदि बेलेन्स जायाबा, मोजां थायाबा, माने जोंनो थांनानै थानायावहाय बा जिब जिबिया थांनानै थानायावहाय गोबां खैफोद गोनां जायो बा जोङो माने जुजिनो गोनां जायो बेमार आजारफोरजों। दा बेनि थाखायनो दिनै जों बिफां गायनाय हाबाफारिखौ लानानै जोङो बेजों रायजो राजानो मेसेज होदों जे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जिहेथु बिफां गायो बा दिनै मोनसे मोजां इनभारनमेन्टखौ जोङो मोननो हायो, अक्सिजेनखौ मोननो हायो। आरो बेवहाय दिनैनि थारिखआवहाय 2003आव जे मुलुगनां आबहावा साननि जे बेवहाय मोनसे टीम होनाय जादों बेड प्लास्टिक पलिउसन। बे बेड प्लास्टिक पलिउसनानो जाहैबाय दिनैनि थारिखआव प्लास्टिकखौ गोबां बाहायो मानसिफ्रा। सासे इन्डिभिजुवेल लाइफआवहाय दिनै 50% जोङो बेखौ बाहायनायखौ जों मोनो। दा बेनि थाखायनो प्लास्टिकआ जोंनि ओरैबायदि मोनसे गाज्रि पलिउसन, बेनिफ्राय सोमजिनाय बेमार आजारा गोबां जोंनि जे बाय'डाइभारसिटिखौहाय जोबस्रांनायावहाय ओरैबायदि मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैयो। बेनि थाखायनो बे प्लास्टिक बाहायनायखौबो गैया खालायनांगोन, प्लास्टिक दिहुनग्राफ्राबो बन्द' खालायनांगोन आरो जाय मार्केटआव दिनैहाय प्लास्टिकफोरखौहाय दिहुननानै हरो बा जुनानै हरो बेखौबो बै दखानदारिफोरा बेखौबो बेनि सोलायैबो गुबुन मोनसे जायगायाव सोनानै हरनाय बेखौ खालायनांगोन। अब्लासो जोंनि जे बाय'डाइभारसिटि लस जालांनो नागिरनाय बा इनभारनमेन्टखौ जोङो मोजां मोनसे लाबोनो हागोन आरो बेलेन्सआव दोननो हागोन, नङाबा हानाय नङा। दा बेनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो मोनसे गोग्गो आबहावाखौ जों लुगैयो। बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायदों, माने बिफां दानफायनायखौ बन्द' खालायनांगोन। जोंनो मोनसे गोग्गो आबहावा नांगोन। बेनि थाखाय गोग्गो आबहावा थायोबा जों खामानि मावनो हागोन, देहाया मोजां जानो हागोन, लोगोसे जोंनि जे ब्रेइन बेबो मोजां मोनसे थासारियाव फैगोन। अब्लासो जोङो खामानि मावनो हागोन। ओंखायनो बिफां दानफायनायखौ बन्द' खालायनांगोन, बिफां गायनायखौ जोङो आराम्भ' खालायनांगोन बा साफ्रोमबो सुबुं माहारिया थांनानै थानायावहाय बोसोराव एटलिस्ट फांसे बिफां गायोबा बियो 80 बोसोर जोरोबा 80टा बिफां गायलांनो हायो। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां बयखौबो जों खावलायदों, सासे मानसिया बोसोरसेयाव खमैबो मोनसे बिफां गायनानै गालाङो आरो बे बुहुमखौ मोनसे समायना रमायना खालायो। बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयखौबो जों खावलायहरदों। बियो खुब दुरभाग्यजनक। बेबायदि मोनसे जायोबा जोङो जोथोन लायैया। दा बेयो जाहैबाय सासे व्यक्तिनि, जेरै सासे मानसिया थांनानै थानायाव बायदि मैया जों गोबां बेस्थ' जायो बा जानानै फैयो। जोङो जुदि मोनसे मोजां इनभारनमेन्ट बा अक्सिजेन लुगैयोबा बा जोङो साया सायख्लुम लुगैयोबा, बेनिफ्राय गोग्गो आबहावा लुगैयोबा जों जोथोन लानांगोन,
जोथोन लायाबोला दिनै जों बाहाय बिफां गायबाय बिफां गायनायनि उनावहाय गाबोन समफोरनो जुदि मोसौ मैसोफ्रा जुदि बेखौहाय नस्थ' खालायोबा बे बिफां गायनायनिबो बेसेन थानाय नङा दा बेनि थाखायनो बे रेसपन्सिबिलिटिया बयनिबो नट अनलि एबसु बाय एबसुनि बिबानगिरिफोरनिल' नङा बेवहाय दिनै गायग्राफोरनिल' नङा बेहाय जों बेसेबां सुबुङा थांलाय फैलाय खालायो बै सुबुंफोरनिबो बियो दायथ' जागोन रेसपन्सिबिलिटि जागोन दा अब्लासो जोंबो मोनसे बेजों थाङोबा साया मोनगोन सायख्लुम मोनगोन लोगोसे बेनिफ्राय मोनसे गोग्गो आबहावा बार माने बेनिफ्राय हगारनायखौ जों मोननो हागोन दा बेनि थाखायनो साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां नोंथांमोनखौ बेखौनो खावलायदों जों बिफांखौ गायोबा बयबो रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन आरो बेखौ थांजासिम देरजासिम बयबो जों दायथ' लानांगोन जेरै गथ' गथायखौ न'खरनि गथ' गथायखौ जेरैहाय सोरांनायनिफ्राय थुखैयो बिनिफ्राय देलायहोयो फरायसालियाव थिनहरो जोथोन लायो ओंखाम ओंख्रि खुरनानै होयो जाहोयो लोंहोयो गावनि गथ'खौ जेबायदि जोथोन लायो बिफांफोरखौबो बेबायदिनो जोथोन लानांगोन अब्लासो जोंनि बिफाङा देरगोन अब्लासो जोङो मोनसे बेनिफ्राय आबहावाखौ जों मोननो हागोन नङाबा बे बिफां गायनायनि जेबो बेसेन थानाय नङा मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन